Khapangni khachuk rangchakni tahotai bukhuk song. Tini BJP bai ringjak Logogothum Panda Rajakhor Auli Robindra Bhobono. Ro nugui mankha yango bus khungni malkhung passenger bus. Yangni mangkuli bakisana hadi. Obo hangkai mal mata kamani. Musuk misip sorry ang wat hamir tikhlaimani ya musuk misip somani mal mata kamani malkhung. Chung Tipra sarok no hinsino baike mala angbo kapal hamia obosongo khobjago kaisa jora thugino politics jora thugino thungrung ni haparo kolog layo phale phiaba saboni jaise bai kotai kamcholei paltoka hapang Tipra sarni kapal paltokle ya bomung simena slaijak sibotchung abo kubui Tipra hastewa puila রাজতন্ত্র পাই গণতন্ত্র ফাইমানে ইয়াগুলো সরকার ফাইমানে ত্রিপুরা সরকারনে ইয়াগ্রমে এসটি সেল মুঙ্গই এসটি সেল বুং ফারজাগৈ পুইলা ও হাও ত্রিপুরা সরক সরকার সানামানে ইয়াগুলো উপজাতি বাম গণমুক্তি পরিষদ করি হিংখাই সিপিএম ফাইমিয়া আবো কবই गोबां मा बुमुं चेन सुगासं सलाइजाक खासं जाति फो उपजाति फो बनबाजी फो आदिवासी फो जराथुगैनो मिसिल मिटिं हिंखाय बखनाय उरि लायो हादलै पुंलायै अबहाय मालखुं बायथां लाजावो जों बियाबा जखन सानानि फुरु माननानि फुरु अपुर हंगाय त्रिपुरा सर जराथुगैनो गलगो खाबानि खासु जों तमा बीजेपी तमा सीपीएम तमा त्रिपुरा मथा तमा कांग्रेस जराथुगैनो त्रिपुरा सर वंचित जदिस सबकी साथ सबकी विकास बीजेपी जे कग्रिमानि सुफुंखाय तिनि त्रिपुरा सरकार बीजेपी थामो बामपन्थी दादु मानिक सरकार जदि राज्य शांति समृद्धि एवं उन्नयन जे चुंगा माइक बेसिरिखौ माने कुकुबुनो शांति समृद्धि उन्नयन खालायखाय तिनि बामपन्थीबो दंखामो कांग्रेस बरकनि जे स्लोगान ओ स्लोगाननि मते बरकनि इलेक्शन मैनिफेस्टो जेरिमानि मते सामुं खालायखाय तिनि कांग्रेस दंखामो हायनि बागिनो हामदां खरै अबसंनि मालखुं कतर बेराजाक बिसिङाव काजाक केबो माल माता हायके थावनाय अरसिमिया त्रिपुरा मथायबो माथिके माथांगो CPM बाथिके माथांगो बीजेपी हमासे हिमानि सेंलायाबो जों नकमानि अबहाय मांगले खाबानि खाजु जों जराथुगैनो मालमाता समानै गारि बाय जराथुगैनो जों अबहायकेनो सप्रेजागमां तिनि हां सगलायनाय राजाखर आवलिबो खाबानि खाजुक सं मिसिले थांमानि लोगोथम बाना थांमानि कायसा मुद्दा दङो मुद्दा पर्सेन्ट सेमिया आं कक सोंमानि अरने केबो सापु नखौ माननाय केबो सापु दाबि दासा माननाय फियाबा जेकुनु मिसिल मिटिं आबोनि कायसा मुद्दा दङो बो मुद्दा न ककनो पिरिक्लांखा आबो क्लियारिया खरकसा बरगो जों सागा जोंनो नखौ ना हिंसाबो जों थांसिनाय नखौ करै जेनि इतिहास याखाबा लाइबोमा सैजानाय राजाखर आवलिनि रबीन्द्र भवन बुसखांगो अबहायकेनो बीजेपी बदलने बखाक्तै कतर जयनिं बीजेपी बदलने बखाक्तै तिनि हायनि बागे अराव बरक कुरुम गुथुं मालखुं खुंब्रै खुंबा अराव बास खुंनै नैनि इको दंबायो याबा ताबुसे जरतै बरकनि बास पुंयाखौ बास खालिखौ आं जे मांखले माने मानजै तने खाबानि खाजुक जों आगरतला दे सिमि लामानि जत्त मांखलि जों चेनेल हाबा नंते बखाक्तै नने बुसखांगो तुबै दंगो खुलुमखा কই যাবেন মিছিল আচ্ছা মরক যে মিছিল থাঙ্গো আপনি মেন মুদ্দা তামো একেবা বকক সাউই না মিছিল থাঙ্গা মানথাই সাকতাই বুতি রকক সা নং লিডার রক সাওয়াব মিছিল হিন্দি হিংসাতা মনো দং গমন বগে থালাইতা মিছিল থামো তো কাইসা মুদ্দা তমলা না বকক সা তামো মানথাই সাকতাই না হিংসা কাম মানথাই সেটা আমতো ছায়া কথা দং আমতো সারিয়া আচ্ছা মিছিল সিমি হিন্দি হিংসা আচ্ছা বতা বরং নাং
मिसिलो जे थांमाने तिनि आसल मुद्दा तामो दारा साबना साना नांगौ मुद्दा तामो जे मिसिल थांमाने दारा तिनि ha मुद्दा तामो मुद्दा ini join program to out lah आच्छा बोसोराव जयनिं नि बागै थांनाय खानि नि आमसानि बरो सिगाङाव थ' जों प्राय 8टा गारि मटर थाङो बास 2टा दा बाखिखाय इको ट्राक सिगन्ता सिगन ओमफ्राय बरफथ' गाहामनो सारा दङ सापस रमदि बुबाग्रा बाय निनि डक्टर मानिक साहानो सावन बिसे हामजाखौ बरं बुनां aboke janjarasin dia bos sabna hamza tong sabna hamza tablo seria राजनीतिनि तुया स्पेशली निनि सासुंनि बुखागै सावन बिसे हामजाखौ jotono kaham boro sapa he tomba je samu kahin khainai bono boro hamza kuta आच्छा आच्छा नगाखाय निनि bo नजर gara kha bo garan jaga tongo dokter manisa ka ba dokter manisa jaga tongta आच्छा बरं बुनांखाय मतामति बरक फायगोन ना borok बास खालिसिखौ बला बरं बुनां tamu to solusinya ko borok khainai ga bas khali aw ko borok ka mono guri आच्छा bazar bai da ta to ini sini mongya kami bazar bar द iga borok logo hati hati ini semuanya आच्छा ताखौ दिनै मुंखाय bono kan suno khal suno हा निनि मुं anu suno mata na मुंगि अब कामिने mongya bola busang बोसो बर' रक फायगोन नायने sinaran to taman je biji hani bono phayo ka je biji mata khani ka ye नरमनि मुद्दा तामो जे मिसिल थांमाने बबो नाहार मं याखायबा जे हाई अथॉरिटी नरमनि मन्त्री मिनिस्टार लेभेलनि बर' बकगनो पिरानि बागै तिनि हिनरम मन्त्री फोरोंनाय लेभेल पर बपंनो पिरि मिन कापलान साइमिया दं साइमिया माने मिसिल थानानै थायगाता आच्छा ग्रेटर त्रिपुरालाय न सापुत दाखाय खायो माथाम खायो ना आं 100 बार खायो आच्छा बीजेपी फानो माने खायो आं खायो महाराजन हान्दसा हामजा बुं माथा हाजा तनसे बिन बगान त जुं बानजि दंता आच्छा बेले बर थान्नाय मिसिल साबुनि मिसिल बिजेपि पार्टीनि बजागा आगरतला बोसोराव कामिनि बर' थानो नरनै मिसिलाबो सिनियाव गामिनि बर' गथाबुखौ फाइबेखौ हाय दङ ओमफ्राय हाया थाया माने 100 माने 100 त्रिपुरा मथारनि जखन प्रग्राम गो बा पान्नांगो जेखुनु थायो बरकनि ककपिर मुंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड मजिं तो मजिं याबनो बरक थिनां भबिष्यत ओंगै मानो हनै प्रचार खायो बीजेपी बबनो प्रचार खाय बबो कक थाइनो खोनारनानै बागै नरिं कायसा मुद्दा दङ मिसिल मिटिं थांमाने ब मुद्दा बंके जोंखौ मिसिल मिटिं थारमाने मुद्दा तो तार सायखनांगौ नोङो तारमाने होनबा जे त्रिपुरा मथाराव तो जे गेदार त्रिपुरालेण्ड इसु तुयै कायसा खालाय दं ओंखाय बरक बायथ' जोंबो जुथ सिंखांगेबा जुथस दङ ओंखाय जे बर' सानमानि समावबो दाबि खालाय दं नर बीजेपी बो जों बिजेपिबो दाबि खालाय दं माने बीजेपी त्रिपुरा सारबा ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानो सानो दाम सानयां नायबा जों त्रिपुरा सानोब्ले बेले हामबाय नोंनि मुंखाय मंगराज देबरमा नोंनि रायलायबाबो हाय रायजो थाइमिया हा थाइमिया मुंसे सियान थानायो माने मुद्दा सियान थानायो मिसिल फाइदिके थागाता आच्छा ठीक আছে नों गामिनिलाय बर' बोसो फायखा आंनि गामिनि थायोनो 50 नों गामिबाबो बुङो अदिनपारा आच्छा आगरतला मिसिल थानाय ना मिसिल थानाय आसल मुद्दा तामो तामो जे थांमाने मुद्दा आपले मोसार मियासो माने नाहार बुं तामो कायसा मुद्दा दङ जे मिसिल मिटिं थांबाने तामो सावै लांनो रने नेतार नरना बुang buasu ge एहे कायसा कक्ट सागोना जोंबा मानथाय माननानै बा 120 बिल एमेन्डमेन्ट बा त्रिपुरा सानि हामख्रायनाय बागै बकक सा जेमान थेमान मुखौ नक थक माना मुखौ थक माना मुखौ अब मुखौ मास था हामजागै नक रक मानाय हिसाब मिसिल थाखाय रसनता आच्छा नक माननाय थंथाय आते दिबा बरमजुक नों खरकसा कृष्णपुरनि कसाम बीजेपीनि आदंजुक दखुमानखा दागा सफा अंखा बाम सासनो आबो गुबै जों अ मांग्लिरक माथुमका खुब कस्त खायो नों
tabukni hapangno tisatani obadan tongo जों je nukmani phiaba je norokni asol mutta tinini lukukuthum panda agartala bobono naharai norokni misil tini হামবাই আমি দাকুম মেডিয়ানো जों দীর্ঘদিন তিনি অনেক কিছু মাননানি জানানি বাগैनो जों সংগঠন খাयो बा राजनीति खायो दल थुमलायो ओंखाय बेले बेलेनो हामबायनो तिनि नङानो क कायसा सोंमानि जों अनेक कस्त खाय तिनि गसाक सरकारनो नरै जों तिनि बिजेपि आइपिएफटी दाबो खायसिन लगे त्रिपुरा मथा जों तिनटा दलतै कायसा सरकार जों गठन खायदों जों ताबुक बुसखांनो हारजाक जे जों जोंनि टंकसां साकसां जानानै जों जोंनि भारतीय जनता पार्टीनो जों लगेरिना नांनाय जों दिनै जे कुथुम बान्दा दङ जोंनि आसल नाहार मुंखे जोंबो दिनै फुनो गैरिनाय जे जोंनि जनजाति बा जोंनि त्रिपुरा सारक दिनै बिजेपिनो हामजागै दिनै सरकार जोंनि एडिसनो तुबनानै हिनै जों दिनै आगरतलाव जों दिनै कुथुम मुंखुना बागैनो जों जतन पार्कखाय खाबाक्सा खायो बोसोराव बरक थानाय बाय जों दिनै जोंनि अ जागा दुइटा बुथ दङ 6 नाम्बार ते 7 नाम्बार जों तो अ जागाव अनेक समय गानिनि प्रब्लेम मा बागै जों दिनै अ जागाव 180 जना जों साजागौ 180 जनानि बिसिनो दिनै थांका कारण गारि जातारि माने आबनो अबारनो जों गारिबो मानाखा खामबाय दा खुननो बो बाय गोबां मा बिजेपिनि बिसिङावबो दिनै त्रिपुरालायन गेजेर त्रिपुरालायन सापर्ट खायो होन साव जोंनि केमेरा रगत नोंला सापर्ट खायाबो ना कारण जोंखाय पार्टी खायनाय बरक ना जोंखाय टंकजांनो नायो त्रिपुरालायन जुदि टंकजां खायगा हेंगे जों टंकजांनोसो जों हामजागौ हेंगे जों दिनै गाहामनो हामजागैसे जों मानथाय मानानि नाहारैसे त्रिपुरा सानो जे नायनाय सरकार जों दाबुक नगै दङ जे जोंनि नरेन्द्र मोदी जी जोंनि मानिक साहा जोंनि त्रिपुरानि दाग मुख्यमंत्री दाबुक जोंनि जे सरकार दंनाय जोंनि त्रिपुरा सानो बेलाय नबर जदिअ बा जोंनि त्रिपुरा सानि मुकुमनो नारगो हिनिनो जोंबो हामजागै जों दिनै म सामुनो ताङै मा दङ ओंखाय दिनै जे जोंनि त्रिपुरा सानि बागै हामकारि हामारि तुइ मानाय जे जोंनि त्रिपुरा सान नायनाय जों बरना केबें मा खालायखा फियाबा नोंसागा त्रिपुरा सानि हामग्रा नायो फियाबा अर गोबां मा लुकुरक बो फरांथि सालायदों नों मोननो खना जे राज भवन आबनो लुक भवन अबन्ति कग्र कालायजा जाय होक जों जरामा खानो मते कलम फैनाय अंकाय गाहाम करनो बाय गाहाम दं हामबाय